खुलुमबाय लोगोफोर बे भिडिअखौ लाबोनाया आंना सानसे गोबावानो जाबाय बे भिडिअखौ एक्चुअली आं लाबोनांगौमोन मैया फुङाव मोनसे ओरैबायदि खामानि मुगैथावनाय खामानि जायखौ सरकारा मावदों बे एक्चुअली जोबोद मुगैथावनाय बेफोरबायदि जाथायफोरा एक्चुअली जाथारनो नाङा सासे पिसफुली प्रटेस्ट खालामबाय थानाय सुबुंखौ बिथां सनम वांचुक सारखौ मैया पुलिसफोरा डाक्टारनि ड्रेस गाननानै फैयो फुङावनो आरो बिथांमोना सुलु लाबाय थादोंमोन जे मा टाइमाव बै जायगायाव मानसिफोरा खम थायो आरो बै समावनो बिसोरो फैनानै सनम वांचुक सारखौ जबरदस्ति बिनिफ्राय बोखांनानै लाना थाङो। नोंथांमोना मिथिगोना मोनसे बाथ्रा गुबुन हादोरफोराव पुलिस नुबाथाय जि जेनेरेल पाब्लिक बे पाब्लिकफोरा सानो जे जोङो सेफटियाव दोङो सेफ बिसोरो गोसो सिङाव सानो जे पुलिस दोङो माने सिन्ता गैया नाथाय जोंनि हादोराव पुलिस दोङो माने नोंथांनि गोसोआव माबा मोनसे एसेबाबो गिनाय फैगोन जे बे पुलिसफोरा माबा खालामगोन बे जाबाय पुलिसफोरनि इमेज जोंनि भारतनि पुलिसफोरनि बिसोरो काश्मीराव सोरबा फैनानै गावथारना गालाङो मानसिफोरखौ मब्लाबा बर्डाराव फैना गावथारना गालाङो आर्मिफोरखौ बेफोरखौ होबथानो बिसा गोहो गैया बिसोरो गोहो दोङो सोरखौ बै सनम वांचुक बायदि सासे एडुकेटेड सासे साइन्टिस्ट बिथांखौ बेफोरबायदि खालामनो बिसोरो गोहो दोङो बे सरकारा जाबायदि खामानि मावदोंना बे माने एकदम मुगैथावनाय खामानि जेब्लाबो बेफोरबायदि खामानिखौ आङो आसा खालामाखैमोन मानोना इंराजनि समावबो महात्मा गान्धीया बेफोरबायदि जाया लोङा हांगार स्ट्राइकआव जदोंमोन नाथाय इंराजफोरा खबर लानो फैदोंमोन बेखौ कंग्रेसनि समावबो बहुत बेफोरबायदि हांगार स्ट्राइकआव जनाय रेकर्ड दंमोन जेराव कंग्रेसनि मन्थ्रिफोरा थांनानै खबर लाहैनाय बा बै हांगार स्ट्राइकखौ रायज्लायनानै सेफायनायनि मोनसे रेकर्ड दङ नाथाय बे सरकारा मा खोन्थिबायदों बिसोर राजा नामा जों मा जोंनिनो सुबुंफोरनि गेजेरनिफ्राय बिसोरखौ सायख'नानै हरदो जाहाथे जोंनि हादोरखौ मोजाङै सलायो नाथाय बिसोरो राजा बायदि बेफोरबायदि गियानखौ अबेनिफ्राय लाबदो हमना मोनाखै आङो बिजेपि सरकारा गोसो सिङाव मा सानबाय दङ बुस्थुनि दाम दुनियायाव ओरैबायदि बुस्थुनि दामफोरा बारायदो 500 टाका कामायबाबो दिनै बे 500 टाकानि थाइसेबो पकेटाव आग्लायनानै थाया जमा जरि थाया पेट्रलनि दाम होन बा बुस्थुफोरनि दाम होन पेट्रलनि दाम बारायबाथ' बुस्थुफोरनि दामा बारायगोनानो थांलाय फैलाय खरसाया बारायलाङो गतिके बेफोरनि सायाव बिसा जेबो रायज्लायनो गोनां गैया बे सरकारा ओरैबायदि जाहैदो जे बिसोरखौ जेबो सोंनाङा बिसोरो जि मावो बेखौनो नोंगो होननानै मोजाङै गनायना लाबाय था अब्लानो मोजां दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों बै एक्टर एक्ट्रेसफोरा जोंनि थाखाजोंनो बिसोरो इमान गेदेर गेदेर लेभेलाव बिसोरो मोनहैदों बा जोंनि थाखाजोंनो बिसोरो इमान जीबनखौ एन्जय खालामबाय दोङो जि खैजोन क्रिकेटार दोङो नोंथांमोना नुनो मोनो बिथांमोना जोंनि फैसाजोंनो क'रर थाखा बानायनानै उनाव बिसोरो गुबुन हादोराव थांनानै बेयाव थाहैयो जोंनि भारतआवनो फैया अब्ला नोंथांमोना सानना नाय बिसोरो दिनै फंसे बाथ्रा बे सनम वांचुकखौ लानानै बा बे स्टुडेन्टफोरखौ लानानै फंसे टुइट खालामा दा सनम वांचुकआ जाबायदि प्रटेस्ट खालामबाय थानानै लास्ट समावसो एसेमान बे गेदेर गेदेर बलिउडनि एक्टर एक्ट्रेसफोरनि एसे सापर्ट मोन्दोंमोनल' बेयावनो बिजेपिफोरा गिबाय जे नङा एथ' खोन्थाया गाज्रि जाबाय दोङो माबोरैबा बिसोरो जोंनि सरकारखौ खोलिनोबो हानाय बेफोरबायदि सिन्ताधारायानो बिराद मोनसे गाज्रि आरो बे सनम वांचुकआ मा बिदो बेथ' बिदि बुङाखै जे नोंसोरनि सरकारखौनो खोलिनानै जोङो बेलेग सरकार दागोन बे खालि बुंदो जे इमान निटनि एग्जामनि पेपार लिक जाबाय दोङो दिनै 5 बोसोराव इमान बुरजा पेपार 70 ना मा पेपार लिक जादों होनना खोनानो मोनो इमान बुरजा पेपार लिक जानायनि उनावबो सासे मानसिया माबोरै बै पदआव थाबाय थानो हायो बुंनानै खनसे नोंथांमोना साननानै नायसं बे माबा गाज्रि बुंदो नामा बे बुंदो जे जोंनि भारतनि जि स्टुडेन्टफोरनि जीबनखौ बिदि नोंथांमोना नस्थ' खालामनो हाया दिनै 22 जन 23 जन सुबुंफोरा गथ'फोरा स्टुडेन्टफोरा सुइसाइड खालामनो बिसोरनि माने दायित्वखौ सोर लागोन मानि थाखाय बिसोरो सुइसाइड खालामनो गोनां जादों दिनै जोंनि भारत हादरावनो थानानै भारतनि स्कुलावनो फरायनानै बा भारतनिनो नोंसोरो टेक्स पेयारनि फैसा लानानै नोंसोरो
मोजां खामानि मोनसे मावनो हाया दिनै कुम्भ मेलायाव करर करर सुबुंफोरखौ नोंसोरो खोब सेफटि होनो हागो नाथाय बै 22 लाखल' सुबुंफोरनि स्टुडेन्टफोरनि नोंथांमोना कलेजाव फरायनाय बा कलेजनि एग्जामफोरखौ नोंसोरो मोजाङै सेफटि लानो हाया नोंसोरो मा आरो सरकार खुंबावगोन एबार 2029 आवथ' बिथांमोना खबरा मोजां नंखाया गासैबो मिथिजोब्बाय आरो दाबो जा खामानि मावदो बिनिफ्राय गोबां स्टुडेन्टफोरानो गोबां गुबुन गुबुन रायजोनिफ्राय ट्रेनाव फैबाय थानाय बासाव फैबाय थानाय भिडिअफोर भाइरेल जागासिनो दोङो बिथांमोना खोन्थाहरगासिनो दोङो जों फैगासिनो दोङो 20 तारिखै दिल्लीयाव नोंथांमोनाबो जायफोरा थांनो हादो थांदो आरो जायफोरा थांनो हायाखै ससियेल मिडियानि थ्रुयैनो जाहाथे गाबोन आइ सापर्ट सनम सार होननाय मोनसे फट' लगायनानै नोंथांमोनाबो ससियेल मिडियानि थ्रुयै बै सनम सारखौ सापर्ट खालाम दिनै सनम सारा हस्पिटालाव जबरदस्ति बिथांमोना सोनानै दोनदो हस्पिटालाव आरो बे हस्पिटाल नङा एक्चुअलि एरेस्ट खालामना दोननाय रखम बेखौथ' ओंखारबोनो होआ दा थारमाने मा बे 20 तारिखनि प्रटेस्टआ जाहाथे जाफुङा दा बिथां सनम वांचुक सारनि जाय बिसि बिथाङा बुंदों जे बे प्रटेस्टखौ आं लिड खालामगोन 20 खालि आंनो लिड खालामगोन बे गासै स्टुडेन्टफोरखौ लानानै बा बै गासै जेसेबां दा जन्तर मन्तर सुबुंफोर दोङो आरो गाबोन गोबां लिडारफोरबो फैनो गोनां दा गाबोन मिथिगोन जों डिटेल्सै दा जायखिजाया नोंथांमोना मा सानो बे पुलिसफोरनि बिसयै बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहर आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।